खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बर' आरो असमियानि मुंदांखा महरगिरि रुंसारि फैलाव बसुमतारिनि गोथार सारादुखौ दिनै खुंफुंबाय। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय रुंसारि फैलाव बसुमतारिनि आंगो गामियाव बर' आरो असमियानि मुंदांखा महरगिरि लिरगिरि मेथाइ रोजाबगिरि रुंसारि फैलाव बसुमतारिनि सारादुखौ दिनै सालबारि जिल्ला बिसानि बानजायनायाव गामिनि सुबुंफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 22 एप्रिल खालारखालि बिथाङा रुंसारि जादोंमोन। दिनै फुंबिलि समाव हाबाफारि बायदियै रुंसारि फैलाव बसुमतारिनि गोसोखांथि खाम्फा बेखेवनाय जायो आरो बे हाबाफारिखौ मावफुङो बर'नि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैला बरगयारी बिथाङा आरो बिथांनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिया जालाङो। आरो बे हाबाफारिखौ मावफुङो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन्द्र देउरि बिथाङा। लोगोसे बिथांनि सायाव सावरायनाय हाबाफारिबो लानाय जायो आरो बिथांनि गोसोखांथियाव रुंसारि फैलाव बसुमतारिनि आगान मुंनि गांसे बिसम्बि बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी, बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर', बिकिडब्लिउएससिनि मासिगिरि अनिल बसुमतारी आरो बर' आरो आसामनि गोबां मुंदांखा फावगिरि रोजाबगिरि बिथांमोना बाहागो लायो। बर' माहारिनिफ्राय असमिया जोबोद मोनसे पपुलार सिरियाल महरग आउटपोस्ट बेवहाय गोबाव सम एक्टिं खालामनानै सारा आसाम नाङैनो बयजोंबो मिथिजानो हानाय मोनसे मोजां मोनसे मुं मोननो हानाय फैलाव बसुमतारिया बावैसो रुंसारि जालांदों आरो बिथांखौ दिनै जों बयबो बिथांनि श्राद्धनि सानाव बिबार बावनो थाखाय नुजाफैदों। आङो बिथांखौ जिखिनि सम लोगो मोनबाय गमामायैनो बिथाङा जोबोद क्रिएटिभ सासे आर्टिस्टमोन आरो थांनाय 1-2 बोसोराव बिथाङा गोबांबार मुम्बाइआव थांदोंमोन गोदान गोदान कर्स लानो थाखाय बोरैहाय बिथाङा गावनो सिनेमा बानायनो हायो एबा गुबुन गुबुन फट'ग्राफिनि ट्रेनिंफोरखौ बिथाङा लादोंमोन आरो एनि टाइम माबा मोनसे मावनायनि थाखाय बिथाङा सानबाय थायोमोन। आं लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदोंमोन बिथांखौ। नाथाय अबंलावरिनि साननायखौ रावबो एंगारनो हाया। दा बे हिसाबै बिथाङा 1-2 बोसोरनिफ्राय एफा एफा बेराम जादोंमोन नाथाय हरखाबै बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांखौ जों बयबो मान होदों आरो बिथांबायदि आर्टिस्टआ बर' हारियाव जोनोम जानाया जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा। फैबाय थानाय समाव बिथांनि न'खर बिथांजों लोगोसे माखासे जोंहा आर्टिस्टफोर दङ। कख्लाबारि ओनसोलावबो गोबां आर्टिस्टफोर दङ। जोंनि MCLA बयबो लोगो नांनानै बिथांनि मुंखौ अरायसम गोजोर खालामनानै दोननो थाखाय माबा मोनसे मोजां सिन्था खालामनाय जागोन जाहाथे फैलाव बसुमतारिया आसामनि मोनसे सिरियालाव बिथाङा खामानि मावनानै बर' हारिखौ सारा आसामाव मिथिजानाय मोनसे थासारियाव लाबोनो हादों। दा बे हिसाबै बिथांखौ अरायसम जोङो सिबिलांबाय थानो थाखाय माखासे इनिसियेटिभफोरखौ लानाय जागोन। आङो बिथांनि न'खरनि बिथांनि अनजालि बिसि बिथांनि अनजालु फिसाला बिहामजो आरो जेसेबां सोद्रोमा दङ बिदा दङ बिबाजै दङ गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों। न'खरनि सोद्रोमानो सोरबा सासेनि माबाफोर राहा लामा रायलायगोन बेखौ आङो दिनै बिथांमोनजों रायलायदों। दिनै श्राद्धनिया जोबलांथों बिनि उनाव बिथांनि परियाल आरो जों गासैबो रायलायनानै बिथांनि न'खरा जाहाथे फैलाव बसुमतारिया रुंसारि जानायनि उनाव जेबो उसुबिदा जाया बिनि थाखाय जोङो बिथांमोनजों माबायदि मदद होनो हायो बेखौ जों सावरायगोन। माबा मोनसे बिमुं होनायनि राहा लागोन नामा? बेखौबो आङो बिथांमोननो दायित्व होदों मानोना जोंहा गोबां आर्टिस्टफोर दङ। बिथांमोना दा सावरायगोन जयै सावरायनानै बिथांमोना जेखौ प्रप'ज खालामो बेखौनो जोङो सरकारनिफ्रायबो जोङो मावनो थाखाय रेडि आरो एज ए होल समाज हिसाबैबो जोङो मावनो थाखाय बेखौ रेडि। रुंसारि फैलाव बसुमतारी बिथाङा 55 बोसोर बैसोआव दिनै जोंखौ नागारनानै थांबाय। बिथाङा सासे बर'नि गोख्रों सावथुन बा बर' हारिमुखौ फोजाखांनाय दैदेननायाव बिहोमा होदोंमोन आरो बिथांनि जा बिहोमा बे बिहोमाया जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बर' हारिनि इयुन जोलैखौ दैदेनलांनो हानाय बा जौगालांनायाव हेफाजाब होनो हानाय मोनसे बिहोमा जानानै थासिगोन आरो बिथांखौ जों मोनसे एसपिरेसन हिसाबै लानानै बर'खौ गेरेमसा हारि दानायाव जा जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म बिथाङा जोंनो सानस्रि होलांदों। बे सानस्रिखौ मावफुंनायाव बिथांनि बिहोमानि गेजेरजों जोङो मा होनो एसपिरेसन मोननायनि गेजेरजों मावलांनो हागोन। सार बिटिआरनिफ्राय बिथांनि मुङाव माबाफोर बे बेलायाव बिसेस आं बुंथ'नाय नङा। चिफ सारा फैगासिनो दङ। चिफ सारा गावनो माबा मोनसे डिक्लेयार होगोन। दुखु फोरमायदों। आंगोआ जेब्लायबो आंगोआनोखा। बिथाङा
सासे फिसाला सासे फिसाजो आरो गावनि फिसौफोरजों लोगोसे बिसिखौ नागारनानै गालांबाय संसारावहाय सोरगोआव थानानै गावनि न'खरखौ नायनायजों लोगोसे बर' हारिखौ नोजोर होबाय थाथों। हाथरखि महरै बिथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव जोंबावखाबाय आरो बिथाङा सोरगोआव थानानैबो आयदाखि गरायाव गाखोनानै बर' हारिखौ दैदेननायाव जोंखौ बिहोमा होलांदों, बेखौ बयनिसिम आर'ज गाबबाय। गिबियावनो मानगोनां फैलाव बसुमतारिनि जिउमानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ होदों। जे बर' हारिनि हारिमु फोथाराव दिनैहाय फैलाव बसुमतारिनि जिखिनि एबसेन्स बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा होननानै आं सानो। मानोना बिथांनि जे बिहोमा सासे हारिमु सिबियारि रिंगु दामसा एबा महरगिरि हिसाबै जे बिथाङा जिखिनि बिहोमा हारियाव होलांदों, बियो जों दिनै खेबसे रावै फंसे रावैनो बुंनानै फोजोबनो हानाय बाथ्रा नङा बियो। मानोना बिथाङा सासे कमेडियान, एखे लेथारियैनो कमेडियान, सासे मेथाइ रोजाबगिरि, सासे फावखुंगुर आरो सासे मेथाइ लिरगिरि, डाइरेक्टर, मिउजिक एरेन्जार, फारफ्रोम बिथिंनि माल्टिपोल माखासे गियान थानाय सुबुंमोन, जायो जोंनि हारिल' नङा, बियो सारा आसाम मुलुगावनो बेहरबारि आउटपस्टआव बिथाङा सासे पुलिसनि बिफाव लानानै जिबादि रल खालामदों, बियो थारैनो जोंनि हारिजों लोगोसे आसामनि साफ्रोमबो हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गोसो गोरबोआव मोनसे दाहा निस्सय दिनैनि थारिखआव बिथाङा होलांदों। जेखिजाया बिथांनि बै मावलांनाय बिहोमाफोरनि सायाव जोङो बर' हारिया अराय गोसोखांनांगोन आरो बिथांखौ जों जेब्लाबो मान होनांगोन, आं बेखौ सानदों। बिथांनि मुङा बिथाङा रुंसारि जालांनायनि उनाव बिथांनि मावनाय दांनाय गासैबो बिथिंखौ जारिमिन महरै दोननो थाखाय माबा मोनसे गायसनथा बा इनस्टिटिउटफोर? थारैनो बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ निस्सय राहा लागोन आरो अलरेडि सासे गेदेमा बिथाङा जे मोनसे हारिया थांनानै थायो होनबा बिनि राव आरो हारिमुनि सायाव सोनारनानै, आरो जोंनि हारिमुखौ गोगोम गोजोर खालामनो थाखाय जे हाबाफारि लालांदों, हारिखौ गायसननाय, रैखाथि होनाय, सिनायथि होनाय, फारफ्रोम बिथिङै गोजोर खालामनायनि जे हाबा लादों, बिनि हाबा मावलांनायफोरनि गेजेराव फैलाव बसुमतारियाबो सासे होननानै आं सानो। बेनिखायनो बिथांनि बिहोमा, बिथांनि मुङा जिहेथु गोजोर जायो, बयबो इयुन जोलैया मिन्थिनो हायो, बिनि थाखाय निस्सय खामानि मावनांगौ दं। बे हारिनिनो बिबान आरो बेयाव दिनैहाय सोरखार दं जोंहा, सोरखाराबो निस्सय बेखिनिखौ हाबाफारि लागोन, बेखिनिखौनो आं बुंबाय। बिथांनि फिसाला बा बिहामजो बा बिसिनि थाखाय माबा मोनसे साख्रि बाख्रिनि राहा लामा दिहुनना होना? निस्सय बेखौ सरकार हिसाबै मावनांगौ निस्सय थागोन। मानोना जग्यता अनुजायै निस्सय, मानोना बिथांनि फिसालाफोरनि बाथ्रा फैयोब्ला बिफाया जिथु हारियाव गोबां मोनसे बिहोमा होलांबाय, बिफानो जों होनो हायाखै, बिनि न'खरा माबा मोनसे मोनोबा आंबो गोजोननाय मोनगोन आरो बिनि थाखाय खामानि मावनांगौ निस्सय थागोन।